फिसा सफैबायानो? औ आयै सफैबाय। फै फिसा सिङाव। नारे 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 ना। ओइ आदा बहा थांनोलै फैलाय फैलाय। ओइ माला फैनायलै? लामाखिजा बेरायनो थांलै फंबाय। र' आदा होनबा आंबो थांफानि। थौ। ओइ आदा बहा थांनोब्रा? ओइ जा थांनि र' गामि बेरायनो। हा फंबाय मोनालाय अबावथो थांनो नागिरखो? र' जों बेखिजानो थांखानोसै र' थाथ'। फैदो होनबा। थौ बिदिबालाय। हा नोंसोरलाय बैसागो बोथोराव एसेबो रंजानो गोसो जायाखै? मानो रंजाया जानोब्रा आदा नाथाय नोंनि मोसानायखौसो ओइ खनसेबो आं इदिसो नुफेराखैना। मोसायो देनजारखाना आङो। थौ बिदिबालाय। थौ। ओइ फंबाय। ओइ बोरो सासेयालाय? साला सुवादा सिख्लावना मायबासो जाबाय नामालै? औ। थौ। मा जाखोब्रा बेलाय? जारुवालाय मा सानबाय थाखोब्रा? ओइ जाम्बि। ओइ फाग्ला। बबेयावलाय राजारारि जानानै बेफोरबायदि गल' गथ' जाजोबखोब्रा? हे फाग्लिया अबावबा थाबबाय। ओइ फाग्लि फैद'। ओइ जारौ लोगोफ्रा लिंहरबाय। थांदो नोंबो। आंबो थांनोसै। ओइ आदामोन दहाय लामायाव सिख्ला नुबोनाया जा समायनाखामोनलै। बे सिख्लाखौ मोनो नोङो? सानै साथाम बुकिं दंखायो। बोरैबा भाग्यथाबा मोननोबो हानाय। नोंमारगौ ना? औ। आंथ' सिनायखायो। सिनायखायो। आं हले मेगन खेबबायमोनलै आदामोन। लरा प्रेमना। ओद हाबासो मोनजागोन। गाबोन लोगो मोनबा आं पार्टायना होगोन। थौ। फै आं सिनाखि खालामना होनि। हरथौ। अ माइनाव माथो लांनो फैखो? आंनो एसे बाजार खालामनो फैदोंमोन। हा आलासियालाय बबेनिथो जाखो? आलासिया गुवाहाटीनिमोन। दायो बियो बेयावनो थासिगोन। हाय। हेलौ। मालाबाफोर लामायाव लोगो मोनबा माथो हो दै। औ जागोन दे। दे बिदिब्ला नोंसोर थाथ'दो आं औ थांनोसै। जागोन दे। ओइ आदा नोंनाव बै सिख्लानि नाम्बार दंबा आंनो हरलाय। ओइ जाम्बा नों माब्लानिफ्राय बिदि जाखो?
बै सिख्लाखौ नुजेननायनिफ्रायनो बिदि जाबायलै आदा। दे जागोन दे नाम्बाराथ' आंनाव दा गैया दे गाबोन बिनांसिगोन आं। थेंक इउ आदा बै सिख्लानि नाम्बारखौ बिना होनो हाबा नोंनो अमा बेदर सेरसे जाहोगोन आं। दे जागोन दे थ' दानिया न'आव थांसै। ओइ फंबाय सिना जानि ओइ फंबाय बैसागु नाङाखै नामाब्रा नोंनावलाय आंलाय माथो बैसागु मोनथारबायलै। नांनायाथ' नांदोंमोनलै आदा नाथाय सोरनावथो थांनांगौ जाखो। नोंनियाथ' नंगौ सोरनावथो थांनांगौ जाखो। अ फंबाय मोनसे आइडिया नों दाखालि फसायनाय सिख्ला लानाव बिसानावनो थांनिथ'। हाबाब आदा नों गोसोखांना होबाय मोजाङानो जाथारबाय दासो बैसागु मोनथारबाय आं। र' आदा बिदिब्ला आं लंपेन्ट गानना फैनि। र' फंबाय एसे धैर्य हम धैर्यनि फिथाइया गोखा जायो। माबासो होनफ्लांबाय धैर्यनि फिथाइया गोदै जायो। र' आंबो लंपेन्ट गानना फैनि। ओइ फंबाय दाबो ओंखारनाया जायाखै नामाब्रा। र' आदा थांगौ। मा एसे गोबावब्रा फंबाय थु। न' बेनो थु। मादैयालाय न'आवथ' दंना गैया जाखोब्रा। माथो मादैया थावख्रिसो लुबाय दं। माथो बाबुमोनसोलाय फै जिराय फै। माइनाव नै नोंनि लोगोफोर फैदो सियार लाबो। माथो नोंसोरसो। औ दे जिराय। दे जागोन। दे बाबुमोना जिरायथ' आं न' सिङाव एसे खामानि मावनो। दे जागोन दे मादै। दे बिदिबा नोंसोर जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि। माइनाव थाथ'लाय। औ मा नोंनि मबाइलखौ हरथ'लाय नै फंबाया बिब'नो फन हरनो इना दहाय रिसार्ज जोब्बाय। र' बिदिबा मबाइलखौ आं लायना फैनि। नो मबाइला। जागोन दे। नो साहाया लोंदो। मबाइला रायज्लायखांबाय। माइनाव दे बिदिब्ला जों थांनोसै। ओइ फंबाय मा लाल साहासो लोंहरखोलै। होद बेफोरखौ बाद दोन मबाइल नाम्बारथ' मोनगौबायना।
नाम्बारखौथ' मोननाया मोनबायमोन र'। कलसो खालामनो ना एसएमएससो खालामनो जाखो? र' आं वाट्सएपआव एसएमएसखौनो खालामनि। बिलि अ बिलि अ माथो इहायनो जिरायना दं बै जोंहानाव दाख्लै फैनाय सेंग्राया आंनो एसएमएस खालामदों। नंगौ नामा? थाथ' बिदिबा आं थांनोसै। औ दे। बिरा मा जाखो एसएमएसबो खालामला कलबो खालामला। ना माबाफोरसो जाबाय नामा? आंथ' बेखौ जेबो बुङाखैमोन ना। बिरा मा जामारखो आं एसएमएस कल खालामबाबो रिप्लाय हरा। आंथ' माइनावखौ नुजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां मोनदोंमोन। आं दा माइनावखौ बोरै मोजां मोनो होनना बुंना ला। बिनि गोसोनि खोथाखौ मिथिनो थाखाय माबा मोनसे खायदा बोराय बाहायनांगौ। ओइ मा जादों नोङो? मानो एफा सिरि सिरि? माबाहाय बिरा आंनाव एसएमएसबो खालामला कलबो खालामला मा जाखोथाय? आं कल खालामबाबो हमला मा जाखोथाय मानसिया? फै जाम्बि बेखौनो टेनसन लाबाय थायो नामा? हेलौ हेलौ माइनाव, आं नोंजों रायलायनो गोबां खोथा दंमोन। अ दे मा बाथ्रा बुंलाय? जों दिनैनिफ्राय एसएमएसबो गेलेला कलबो खालामला। मानो? आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां मोनदोंमोन माइनाव।
ओइ खोनासंलाय दे बुं आं नोंखौसो मोजां मोनो आं नोंजों सप्तासे फन रायलायियावनो फाग्लि बायदि मोनबाय थादों I love you बिर I love you so much मा नोंमारगौ ना ओरैनोसो बुंदों औ नंमारगौ I love you so much Mainao